हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जालांबाय गोरोन्थि। बे फिल्मनि मुङानो जादों गोदान रादाय। लोगोफोर, नैबे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना दासिमबो आपल'ड खालामाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि कास्टआनो जादों एटिजे, जेनेफार, अनसुमै, शरद आरो जिमनि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना टुमरो गाबोन 5 PM आव आपल'ड खालामगोन होननानै बिथांमोना सपन कुमार फेसबुकनि गेजेरजों फोरमायनानै होदों। नैबे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों सपन कुमार ब्रह्म, सिंगारानो जादों कपिल आरो हेना। लोगोफोर, जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो थाखाय बिथांमोना नैबे भिडिअखौ सना फिल्म प्रडाक्शन ब्राजान इउटुब चेनेलाव हगारनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव थांनानै बिथांमोननि भिडिअखौ नायनानै लानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलआव क्लिक खालामनानै ला।